डिसेम्बरनि 11 तारिखनिफ्राय हरनि 9टा 9:30 बेयाव ओंखारलांदों। मा मुं? रंजालि बर'। नोंनियालाय? आंनिया मन्टु बर'। गामिया? धमधमा हाग्राबारि। नोंनो फोरमायलायाखै नामा? खोन्थायाखै, खारखोमा लांदों। सोरदो थांदों मिथिया। हराव गारि फैदोंनो, गारिजों लाना थांदों। बेनिफ्राय आं फुङावसो मिथिबाय, उन्दुना दंमोन आं। आरो हिनजावाबोलाय जौ सेरेब लोङो, लोंनानै गुबुनजों थांदो। बेनिफ्राय गोदान नाम्बार बानायना लादोयो, आं मिथिया। उनावसो गामिनि मानसिफोरा आंनि बिबाजै जानाया खोन्थादो, नाम्बार बानायदोंमोन ओरै होननानै। रावनियावबो नाम्बार गैया बियो। बिनानावफोरनियावबो बायदि बायदि आलासिफोरनियावबो नाम्बार बियो। मुसलपुरावबो न' बिनिया, मुसलपुर नारेंपुर पलासगुरिनि। नाम्बार बियो, नाम्बार रावबो होआ, मिथिया उनुआ होनो। बिनानावफोरावबो मिथिया उनुआ होनो। मागोनि दमासि बायनायनि उनाव बिसोरो बिब' बिनानाव गासैबो जमा जानानै रां रुफानि थाखाय नांलाय खमलाय जादों। नोंजों? बिनानावफोरजोंनो जादों। न'आव थांना दङमोन? न'आव थांना दङमोन। आं खोनाना मोनो, आंबो थांदोंमोन ना। ओमफ्राय बिफंनियावबो नाम्बार बियो, नाम्बार गैया, किबा गैया ओरै होनना बुङो आरो। न'नि मानसिफ्रा नोंजों सापर्ट गैया? हिनजावनि न'खरनिया? खोन्थायाखै रोखायै? खोन्थायाखै, रावबो खोन्थाया। मौ दं मौ गैया बेखौ मिथिया। सोरबा लांनानै बुथारदोसो ना मादो, जेबो उदिसखौनो मोनाखै। आं नागिरबाय थादों, मोनैखाय होनो गोनां जाहैदों। थानायावबो एजार होदोंमोन। एजार होनायावबो थानानिया धमधमा थानानिया आरो धमधमा थानायाव एजार होदोंमोन आं, गोबाव जानायखाय एसे रागा जोंदों। बेनिफ्राय आं फैगौबा होननानै साननानै नेबाय थादोंमोन। नाथाय खा खबर उदिस मोनाखै, रावबो खोन्थाया। मौ दोङो मौ गैया, नाम्बारबो बिबाबो नाम्बारबो होजाया। बेनि आखायाव गोदान नाम्बार दं? गोदान नाम्बार दङ, गोदान बानायखोमाना लादो इयो। न'नि मानसिफोरजों सोमोन्दो दंना गैया ओजों गावसिनि? दोङो, इसोर दोङो। ओजोंनि न'खरनिफ्रा खोन्थाया? खोन्थाया, रावबो खोन्थाया। बिनानावफोराबो खोन्थाया। नोंजों नांलायबायदोंमोन नामा? नांलायनाया ओरैहाय नांलायाखै, ओरैनो दै गुदुंनि थाखाय फुमाखौ मानसि खावनायलाय दा न'आव फैनानै दुगैनो नागिरदोंमोन? 6टासो बाजायाव दुगैनो होननानै माबाबाय। ओमफ्राय दै गुसु फुदुंदोंमोन, दुङासै। बे दै गुसुजों दुगैनांनायनि थोरिया नांनाय रखम जानानै मुगासे मोनखांनायनि उनावसो मानसिखौ नागिरबाय आं। मानसिया गामियाव थांनानै बाय बांला लोंनानै ओंखामबो जानानै ओंखारलांदों। दा मा बुङो? फैफिननायखौ लुगैयो नामा? फैफिननायखौथ' लुगैयो, लुगैनाया। गावासो फन हरा मोनहरा। मबा दोङोबाबो आं लायनो थांगोन, गाव जुदि फन हरोब्ला। रायजो राजाखौ मा खावलायनो सानो? रायजो राजाखौ नागिरनो जेराव मोनो बेयाव लाखिना दोननानै फन हर नोंनो, आंनो। नाम्बारखौ होनोसै ना? नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंक, टेट बायदि सरखारि साख्रि मावनो गोसो दं नामा? एबा नोंथाङा बेफोर बायदि साख्रिनि थाखाय थियारि खालामगासिनो दं नामा? नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंकिं, एसएससि, आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, टेट बायदिनि आनजादखौ खनले होदोंब्लाबो जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंकिं, एसएससि, आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, टेट रिक्रुटमेन्ट आनजादनि थाखाय थियारि खालामगासिनो दङब्ला नोंथांनि थाखाय लानानै फैदों मोनसे मोजां रादाब। लास्ट ईयर से प्रिपरेशन स्टार्ट किया, बट कोचिंग ज्वाइन करने के बाद ही मेरा एग्जाम क्लियर हुआ। तो मेरा इस साल 3 एग्जाम का प्री क्लियर हुआ, CHSL का प्री क्लियर हुआ, फिर IPS PO का मेरा प्री क्लियर हुआ है, और CGL का भी मेरा प्री क्लियर हुआ है। तो अभी मैं मेंस का प्रिपरेशन कर रहा हूँ। क'क्राझार सहरनि RNB रोड वार्ड नम्बर 6 साई बाबा मन्दिर एबा एयारटेल अफिसनि साखाथियाव दङ IBT कचिं इनस्टिट्यूटआ। IBT कचिं इनस्टिट्यूटआव बेंकिं, SSC, रेलवेज, डिफेन्स, टेट आरो गुबुन सरकारि साख्रिफोरनि आनजादनि कचिं होनाय जायो आरो बेनि मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दङ। आं नाजाथाय मेथ्सफोराव उइकफोरमोन, ओमफ्राय दा बाहायनायानो एसे साबसिन जाबाय आरो। बाहाय CA क्लासबो जायोमोन, माने सामफ्राम कारेन्ट एफेयारफोर जानाय, माब्ला मा जानाय, जिउ मा जानाय बिदिखौ मोनगोन।
मैं रीजनिंग पर इंग्लिश भाषा जो काचो मेरा क्वांट में एक्चुअली खराब था, इसलिए मेरा ज़्यादातर एग्जाम में क्वालिफाई नहीं कर पा रहा था और कॉन्फिडेंट भी नहीं था। जब से मैंने ज्वाइन किया है तब से मैंने क्वांट पे एक्चुअली अभी मैं क्वांट पे अच्छा हूँ और कर भी पा रहा हूँ, तो अभी कॉन्फिडेंट भी हूँ और फैकल्टीज भी बहुत अच्छे हेल्प करते हैं बहुत। RBT Coaching Instituteआव मुं थिसननायनि गोबां मुलाम्फाफोरखौ नोंथाङा मोननो हागोन, जेरै लो कोर्स फीस, स्पेशली डेली करंट अफेयर्स क्लासेस, लाइफटाइम मेंबरशिप कार्ड, weekly 5 to 6 days classes, comprehensive study materials, regular online and offline mock test, Make My Exam app, flexible class timings, doubt clearing session. बेफोर गासै सुबिदाफोरखौ नोंथाङा IBT Coaching Instituteआव मोननो हागोन। अब्ला थाबैनो मुं थिसनदो। आबुङै मिथिनो थाखाय 9387277188 एबा 9101325849 आव सोलोंनो हागोन।